Good morning लोगोफोर नै आं थाइजौ खननोसै नायलाय थाइजौआ जा थाइदोंमोन जोंना नै माबायदि सिरिदों अखाजों जा थाइजौ गोमोन सिरिनानै दङ नै जा सिरिदों अखायावनो मबाइल खेबै थाइजौ खननोसै आं लोगोफोर जा सिरिखादों न'निनो थाइजौ जा गोथावखा बे गोथां नुदोंबाबो गोमोन सिङाव बेरेफं थाइजौ खनलायबाय आङो हाग्रा बारिखाय आङो प्लास्टिक बनानै दोनदों जों थाइजौआ सिरिबाथाय प्लास्टिक सायावनो सिरियो बाल्थिंसो मोनबाय नै सानफ्रामबो बिदिनो मोनबाय थायो सानफ्रामबो फुङाव बिदिनो खनबाय थायो आङो थाइजौ बोथोराव जोंहा थाइजौ बायनानै जालायनाङा न'आवनो दंखायो सानफ्रामबो इनिसै बांसिन सिरियो बार फैयाखै नालाय इसेबांबो सिरिदों थाइजौ जानोबा लोगोफोर जोंहानाव फैजागोन नै जा दंखायो जोंहानाव थाइजौ सानफ्रामबो बेसेबां मोनो न'निफोरा आं गायजोब्बाय आरोना जायै सिलायावनोथार जोंना थाइजौ बिफाङा नै जा गोमोन दंबावोसो नै जुम खालामनो थाखायनो आं केमेरायाव बारा मोजाङै नुवा ओमफ्राय जा दंखायो थाइजौआ साफाखा जायगायाबो प्लास्टिक बलायनानै होदों आं गाहायाव हाग्रायाव मोनाना नङाबा नागिरनानै बेनि थाखायनो जा अन्थावखा थाइजौआबो ओमफ्राय आङो सिखारग्रा जेबो खामानि मावग्रा आरोना थाइजौखौसो खनग्रोयो अन्थावथारनो होननानै दोनो आरो सोरबा फैबा हरो सोरबा जानो फैबा हरबाय बिदि आरो गोथाङावबो जा हाननानै जाखादों ओमफ्राय थेवबाबो बिराद थाइदों आरो थाइजौआनो बाबा अखायाव मा मोनहैदों आरो सिजादोंसो ना नोङो मानो सिजादों आरो फैयाखैना बेलाव दंखायो मारिनोसै आङो दरजाखौ मारिनोसैलां था बाहेरायावनो था नोङो बिमा फिसा जानोसैलाय गथाया बाबानि सोबगोन नोङो मोनबैसे नांगौ मोनसेल' नामा मोनबैसे स्विटा जानोसै रागा खरानो बाबाया जोंना सोबनायखौसो मोजां मोनो नामा बाबा सोबनायखौसो जाबावो जानोसै बेखौ बिमा फिसा जानोसै जोंहा थाइजौ गोमोन ने गस्लायाव सिजोबगोन ना गोदैबाबो अखा हानायखाय दैब्रु एसे दैब्रु मोनजाबाय भिडिअ'आ बिसिमल'सै लोगोफोर थाइजौ जानोसै दिनैनि भिडिअ'खौ दोनथ'बाय आं जाग्रोनोसै थाइजौ अखायानो गारनाय नंला खोमा